गाबोन नं 1 क'क्राझार लकसभा समस्तिनि नमिनेसन पेपार स्क्रुटिनि जागोन। सोर सोर केन्डिडेटआ मा मा डकुमेन्टस होनानै इलेक्सनाव बाहागो लादों, दा बिनि सायाव गाबोन स्क्रुटिनिया जागोन। आरो बे स्क्रुटिनिया जोंनि थाखाय खोब क्रुसियेल, जोंनि थाखाय खोब सिरियास बियो। मानोना नैबे इलेक्सनाव गोबां ट्राइबेल नङै बिजाथिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै इलेक्सनाव ओंखारदों। दा जों गोबां नुबाय। दा बे हिसाबै जों बे ट्राइबेल नङै मानसिफ्रा जे इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनो ओंखारदों, बिसोरखौ जों जे होबथानांगौ, बे होबथानांगौ थाखाय जों दिनै बयबो माने नाजालायदों, बयबो बुंदों जे जेरैबाबो होबथानांगोन होननानै। लामाया मा जागोन, होबथानायनि लामाया मा, दा बेखौसो मानसिफ्रा नागिरलायबाय थादों। दा दिनै आङो मोजां सासे उखिल, क'क्राझारनि साबसिन उखिलखौनो होनना बुंनांगोन। दा जों बेजों रायलायफैदों आरो जों बिथांखौनो एंगेजबो खालामनाय जाबाय। आरो बिथाङा सासे केन्डिडेट, बे केन्डिडेटजों हाबफागोन आरो बेनो गासिबो जोंनि दानि समयसाफोर बेखौ बुंफोरगोन। दा जों अलरेडि जेसेबां डकुमेन्टसनि प्रयजन जायो, बे डकुमेन्टसफोरखौ जों बिथांनो गथायना होबाय। जों आसा खालामो बिथाङा मोजाङैनो गाबोन रिटार्निं अफिसारनि खाथियाव कमप्लेनखौ लाखिगोन। दा रिटार्निं अफिसारा जोंनि कमप्लेनखौ लाखियो लाखिया, बबेखौ एक्सेप्ट खालामो खालामा, बे रिटार्निं अफिसारनि गावनि रुल्स, बे रुल्स बादि थांगोन। दा थेवबो जोंनिफ्राय नांगौ रोखोमनो गोख्रोङैनो बे माबायाव बाहागो लानाय जागोन स्क्रुटिनि कमिटियाव। बेखौ जोङो स्पस्त रायलायनाय जाबाय, डिटेल्स रायलायनाय जाबाय। मोनसे बाथ्राया खोब माने इन्टारेस्टिं खोथा जाबाय मा, दिनै नब' सरनिया आरोबाव नमिनेसन फाइल खालामबावबाय। दा रायजोफ्रा गोबाङानो कुइसन खालामदों बे नमिनेसन माने नब' सरनिया एमपि दानजालायबाय, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय, हाइकर्टआव जेनबाय, आरो माबोरै नमिनेसन जाबावखो, बे मोनसे प्रस्न दिनै बयनिबो गेजेराव जादों। दा जोंबो आसरित मोनदों, माबोरै बे नमिनेसन माने साबमिट खालामबावखो। दा बेखायनो जों दहाय खबर लाजोबना मोनबाय, खबर लाना मोनबाय जे बियो 1986आव माने मोनसे ट्राइबेल सार्टिफिकेट लादों होनना बुंदों। बे राभा होननानै लादों आरोखि, राभा। दा बे राभा परिसय लानानै ट्राइबेल सार्टिफिकेट लानाय, बेखौनो प्रडिउस खालामनानै दिनै बे आरोबाव नमिनेसन पेपारखौ साबमिट खालामनाय जाबाय। दा बाथ्राया बेनो, मिनिथावा माने बोराबथावा, बे सासे मानसिया मैयासो जेनबाय बर' कसारि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै, आरो दिनै आरो गोदान जालायबाय बे राभा ट्राइबेल जानानै। दा बेफोर जिनिसा खोब माने बेफोर खामानिखौ माने सासे धुरन्धर मानसि, मोजां मानसियाथ' बिदिखौ मावा। बे जघन्य मानसि, बिराद दुर्दान्त मानसि, बिसोर मावो बिदि खामानिखौ। दा बेबायदि मानसिया पानिसमेन्ट मोनगोन आरो आयेनाव बेखौ माने साजा होथारनांगौ, दोननो नाङा। सासे मानसिया डाबल डाबल मोनसे परिसय लानानै कास्ट सार्टिफिकेट मोननो हाया। नोङो 10 बोसोर बे बर' कसारि नाम लानानै माने एमपि जाबाय, आरो दिनै बे दानजानायनि उनाव, दिनै बिनि कास्ट सार्टिफिकेट दानजानायनि उनाव आरो दिनै माने राभा माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बिदिनो आरो दिनै बर'फोरखौ माने सोबख'नो थाखाय, ट्राइबेलखौ सोबख'नो थाखाय बे ओंखारबोबाय। दा बे बेसेबां एक्सेप्टेबोल बियो, आयेना बेखौ बेसेबां माने एलाउ खालामो? बेखायनो जोङो सानदों बे मानसिया पानिसमेन्ट मोननांगौ। आरो जों बेखौ जेरैबाबो पानिसमेन्ट मोननो थाखाय क्रिमिनेल बेखौ माने केस होनांगौ। आरो पानिसमेन्ट मोननो थाखाय जोङो उखिलजोंबो एसे सावरायखानाय जाबाय जे बिनि सायाव मा मा एक्सन जागोन, मा मा खालामनो हायो। जों बेखौ हयथ' उननि समाव जों बेखौ कर्टनि गेजेरजों जों नाजानाय जागोन। दा बाथ्राया बेनोल', दिनै बे जे माने बदमास मानसि, एखेबारे महा बदमास, दा बे प्रमान जाबाय। बर' कसारि सार्टिफिकेट दानजानायनि उनाव जे राभा होननानै जे दिनै बे एफिडेभिट होबाय, बे धामालि माने धेमालि जे दिनै बे एफिडेभिट होबाय, बे धामालि माने धेमालि नङा, बे थामसा नङा। नों एफा गिदिर रिटार्निं अफिसारखौ नोङो बे माने थगायनो हानाय, एफिडेभिट होनो हानाय, बे धेमालि नङा। बे साधारन मानसिया जेबो हाया, बे क्रिमिनेल मानसि, जघन्य मानसिया हायो। बे सिन्थाखौनो खालामाखै बे मा जागोन, बे गावनि भबिसतआ मा जागोन बेखौ सिन्था खालामाखै बे। बेखायनो जों उखिलजोंबो बेफोरखौ सावरायखानाय जाबाय। दा जोङो जाय हक नैबे इलेक्सना जेरैखिया जोबलांथोंसै, बिनि उनाव जोङो बिनि सायाव एक्सन लानाय बेब'स्थाखौ जों खालामगोन। जों इमिडियेटलि बिनि गासैबो डकुमेन्टस बेखौ जों आरटि खालामनानै दिहुननानै जोङो लिगेल प्रसेसखौ जोङो लानाय जासिगोन, लिगेल कर्टआव जोङो चेलेन्ज खालामनाय जासिगोन। दा बे दा रायजोफोरा जों माने माबानांगौ, जोंनो साहस होनांगौ, बयबो बिसास लानांगोन। जों जेरैखिया माने जोंनि जे सथ्रुफोर जे ब्रेव ब्रेव जे ओंखारबाय जोंखौ नाख्रेबनो थाखाय एथ' बुरजा दिनै ओंखारबाय। एखे जोंनि ट्राइबेल रिजार्भ समस्थियाव ट्राइबेल नङि मानसिया एखे ब्रेव ब्रेव ओंखारबाय, एखे बोरैबा मोनलायलायो, आसरित मोनो आरोखि। दा बिसोरखौ जों होबथाथारनांगोन जेरैखिया माने जों बिसोरखौ एखे जों माबाथारनांगोन बिसोरखौ। आरो दिनै जों हाया गाबोन बिसोरनि सार्टिफिकेटखौ जों जेरैबाबो केन्सेल खालामनांगोन, जाहाथे उनाव बिसोर बे सार्टिफिकेटखौ लानानै गाज्रि मोनसे खामानियाव बाहायनो हाया। जों बेनि थाखाय नैबे इलेक्सनाव जुदिबा बिसोरखौ जों जेबो खालामनो हायाब्लाबो माबा मोनसे खार'नाव बे जोबखांनायनि उनावबो जों बिसोरनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय जों एखे फुरा नाजागोन आरो जों जुजिबाय थागोन। आरो जों बेयाव जिरायनाय गैया, मेंनाय गैया जे जुजिगोन। आरो जों ओरैनो 10 बोसोर 9 बोसोरनि थाखाय जोङो मेंनाय गैया, माने जानाय लोंनाय थिग गैया मुग गैया, जोङो एखे खामानि मावदों, जेबो गावनि देहा सिन्था खालामाजासे। दा बिसोर 10 बोसोर जों जुजिबायब्ला आरो बे बाखि जुदि माबा जुजिबावनांगौ दंब्ला जों गासिबो जों जुजिलांगोन। जोंनि देहा जिखि जालाङा मानो, जोंहा जिखि जालाङा, जाथियाल' उद्धार जाथों, जाथिया मुक्ति मोनथों, जाथिया सोबख' जानायनिफ्राय बारग'थों, जाथिखौ जाहाथे दस्राफ्रा फैनानै जाहाथे जोंखौ माने अन्याय दा खालामथों, अयथासार दा खालामथों, जों बेनि थाखाय जुजिलांबाय थागोन। धन्यबाद रायजोफोर, गोजोन्थों। दा ओरैनो बे दास देका बे कलिता सोरबा जुदि दारायदोंब्ला दा जों मिथिदों, नमिनेसन होदों। दा बिसोरबो सरनायानो जोब गासिबो आरो गावसोरनो बुंखाना लाखानाय गावसोरनाव दंखायो। सरनायफ्रा सोर सोर होनब्ला बे दास देका कलिता बिसोर दंखायो, लकर बिसोर दङ। दा गथिखे बे सरनिया होननाय, दास देका लिरनाय, कलिता लिरनाय बे सरनिया होननाय जाथिनो सार्टिफिकेट होनो नाङा होननानै अर्डार हाइकर्टआबो होखाबाय। आरो WBDPCआ जेब्ला 5/6/2018आव मोनसे अर्डार होदोंमोन जे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा, बिसोर ट्राइबेल जायाखै, दा गथिखे ट्राइबेल जासान्दि बिसोरनो कसारि होनानै सार्टिफिकेट हो होननानै अर्डार होदोंमोन। दा जों बेखौ चेलेन्ज खालामदों, कर्टआव जों केस होदों। बे कलाबारि ओमफ्राय जोङो जनलाल दावराव दावराव नार्जारि, जोङो ज'नो जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै जों केस होदों। आरो बे केसाव माने हाइकर्टआ WBDPCखौ रायदों, खोब गाज्रि रोखोम सार्ज खालामदों जे मोनसे जाथिया नटिफाइड नङा, बे नटिफाइड नङै जाथिखौ बोरैहाय नोंसोरो माने कसारि सार्टिफिकेट होनो थिननो हायो। दा बिदि माने मोनसे सकस होननानै बिसोरखौ माने माबा होनायाव WBDPCआ लगे लगे गावनि अर्डारखौ उइद्र' खालामना लादों जे जों बे अर्डारखौ उइद्र' खालामबाय आरो जेसेबां जायनाखि सरनियाफोरनि सार्टिफिकेट होनाय बे गासै इनभेलिड जाबाय, सोलिला होननानै बे माने WBDPCआ हाइकर्टआवनो बे अर्डारखौ बोखांना लादों। आरो लोगो लोगो WBDPCनिफ्राय डिसिफोरनो ओमफ्राय सिभिल एसडिअफोरनो अर्डार हरदों जे एसेबां सरनियाफोरनो जायनाखि सार्टिफिकेट होनो थिननाय जादोंमोन, कसारि हिसाबै होनो थिननाय बा बर' कसारि होननानै सार्टिफिकेट होनो थिननाय, बे अर्डारखौ बोखांनानै लाबाय। दा गथिखे बिसोरनि सार्टिफिकेट जायनाखि होदोंमोन बे गासैबो सोलिला, इनभेलिड जाबाय होननानै बे अर्डारखौ होखादों। दा गथिखे जायफ्रा दा दिनै सरनिया मानसिफ्रा सोरबा कलिता दास देका लानानै जुदि सोरबा माने कन्टेस्ट खालामदोंब्ला, नमिनेसन पेपार साबमिट खालामदोंब्ला बेयो रिजेक्ट जानांगौ। दा जों बेखौनो दिनै उखिलजोंबो सावरायबाय आरो उखिला बेखौ स्ट्रंलि गाबोन स्क्रुटिनि कमिटियाव बेखौ बुंगोन। दा जों दिनै बेजों डिटेल्स रायलायजोब्बाय। दा जों हाबनो नागिरदोंमोन, जोंथ' हाबनो मोनला जाहैबाय नालाय, केन्डिडेटनि गेजेरजोंसो हाबनांगौ। सासे केन्डिडेटजों बे थांगोन, बे रायलायखानाय जाबाय। दा जों आसा दं जोंनि उखिला खोब मोजाङैनो बे माबाफोरखौ गाबोन स्ट्रंलि अप'ज खालामगोन इलिगेलफोरखौ, जों आसा खालामो। गोजोन्थों।